क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय दिनैनि जे जाथाय बा मैया जानाय जाथाय सोरांसार सानसोरां नार्जारि बिथांनि जिउ गोमानाय जाथायखौ खौरां मोननानै जों क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय गोथौ दुखु मोननायखौ फोरमायबाय। मिथिनो मोनदों हस्टेलाव थायोमोन आरो सेन्ट आन्स कलेजाव फरायबाय थानाय 10 थाखोआव फरायनाय बे फरायसाजों लोगोसे माखासे लोगोफोर जयै गौरां दैसायाव दुगैनो थांनायाव बे जाथाया जादों होननानै मिथिनो मोनदों। दा बिनि आन्दोआव मा दं, मानि थाखाय बेबायदि जाखो, जों दासिम बेखौ बिथं भाबै बुंनो हानाय मोनसे थासारि गैया। दायो पस्टमर्टेम खालामनो लांबाय होननानै जों मिथिनो मोनबाय। जों सानो बे पस्टमर्टेमनि गेजेरजों गुबै बेनि आन्दोआव माबाफोर जाहोनफोर जुदि दङबा बेखौ जों मिथिनो मोनगोन होननानै जों सानदों। आरो बे जाथायनि सायाव जोंनिफ्राय बेखौनो जोङो खावलायनो सानो जाहाथे बेयाव गुबुनफोरनि बेयाव माबा मोनसे खैसार बा गुबुन मोनसे हाबनानै दङबा बेखौ आयेनगत भाबै आयेनारि राहानि गेजेरजों बेखौ मोजाङै बिजिरनाय जाथों आरो बिथांनि न'खरा, बिमा बिफाया मोजां जास्टिसखौ मोनथों, जोङो बेखौनो सानो। आरो आङो बे समाव दुखुथिया न'खरनिसिम जोंनि जिल्ला एबसुनिफ्राय गोथौ दुखु मोननायखौ बा दुखुनि बाहागोदारि नैबे समाव जोङो फोरमायहरबाय। मोनसे हस्टेल हिसाबै बाव माखासे रुल्स एन्ड रेगुलेसनसफोर थायो। बबे समाव बाहेरायाव थांनो मोनो, बबे समाव थांनो मोना, बेखौ जुदि मोजाङै फल' आप खालामाखैबा बा बेखौ जों बे हस्टेल अथ'रिटिया बा वार्डेन बिथांमोनहा एज पार गाइडलाइन्स जुदि बेखौ नोजोर होनो रोङाखैबा बा नोजोर होआखैबा बिनि सायावबो नायबिजिरनाय जानांगौ आरो जास्टिसखौ मोननांगौ होननानै जों सानो। गोजोनथाव खौरां! बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार। 1 आगस्तनिफ्राय 15 आगस्तसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव, दतमा आरो बडगावआवबो 3 आगस्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि। बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन। बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स। बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन। बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 600003991187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।